खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि 10थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। क'क्राझार जिल्लानि संकस खेराइसालिजों नांजाबनाय चौधुरी गार्डनि फैलाव फोथाराव बाथौ धोरोमनि 10थि बोसोरसालिया जथुमा खुंनो थियारि। नंगौ क'क्राझार जिल्ला बेंगल सीमानि खाथियाव सोनाबहा जोबथारनाय संकस खेराइसालिजों नांजाबनाय चौधुरी गार्डनि फैलाव फोथाराव बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि 10थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बे बाथौ धोरोमनि 10थि बोसोरसालिया जथुमाखौ 2026 मायथाइनि फेब्रुवारि दानाव सानब्रैनि हाबाफारिजों 10, 12, 13 आरो 14 खालार खालि खुंफुंनो थाखाय थियारि खालामनाय जादों। बिनिनो थांनाय मैयानि सानाव गिबि सावराय जथुमा खुंदों। बे जथुमाखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय मोनसे बानजाय आफाद दानानै लानाय जायो। बे गिबि सावराय जथुमायाव मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारी बिथाङा बाहागो लायो आरो बानजाय आफादनि आफादगिरि महरै बिथांखौ सायख'नाय जायो। मख'नो गोनांदि 11 निफ्राय 14 फेब्रुवारियाव खुंजानो गोनां बाथौ धोरोमनि 10थि बोसोरसालिया जथुमायाव गाहाय आलासि महरै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरखौ हांख्रायहरगोन होनना मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारी बिथाङा फोरमायथियो। बानजाय आफादनि बे गिबि जथुमायाव मिरु बाथौ आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना बाहागो लादों। थारैनो मोनसे देरगाथाव बाथ्रा देग्लाय जोंनि बर'फोरनि गुदि धोरोम गुदि बाथौ धोरोमनि बोसोरसालिया जथुमा 10थि खेब जथुमा बे जथुमाया जोंनि क'क्राझार जिल्लानि आसाम बेंगल बर्डारनि खाथियाव सोनाबहा जोबथारनाय बे थावनियावहाय जेरावनाखि जोंहा संकस गारजासालि माने खेराइसालि दङ बाथौ धोरोमनि बेहायनो नांजाबनाय बे चौधुरी गार्डनि फैलाव फोथाराव फैगौ फेब्रुवारि दाननि 2026 सननि 11, 12, 13, 14 सानब्रैनि हाबाफारि लानानै बेवहाय बिराद गिदिर मोनसे गुदि बाथौ धोरोमनि जथुमा जानो थांगासिनो दं आरो बे जथुमाखौ मोजाङै मोजां देरगाथाव रोखोमै साक्सेसफुल रोखोमै खुंनांगौनि थाखाय दाहालागै जोंहा मोनसे गोख्रों आरसि एबा बानजाय आफादजों दानानैबो लानो हानाय जाबाय आरो बेवहायनो आंखौ आफादगिरि हिसाबै बे आरसियाव लानाय जादों आरो नेहाथारि हिसाबै जोंनि EM मृत्युंजय नार्जारी बिथांखौ लानाय जादों। जोंनि मावफुं आफादगिरि हिसाबै बाथौ धोरोमनि सासे दैदेनगिरि बे ओनसोलनि सासे बयजोंबो मानिजानाय सिनायजानाय आदा जगदीपेन नार्जारी बिथांखौ मावफुं आफादगिरि हिसाबै लानाय जादों आरो बे आफादनिनो दिनै जोङो मावफुं आफादनि अर्थात बानजाय आफादनि प्रथम जोंनि जथुमनायखौ सावरायमेलखौ जों दिनै बाहाय लादों। बे एगजिकिउटिभ जोंनि बडि बानजाय आफादनि आरो बेवहाय खाफाल गोनां बाथ्रा जोंहा जोंनि मिरु बाथौ आफादनि आफादगिरि नेहाथारि सानैबो बिथांमोनहा बाहागो लादों। जोंनि एक्स MLA थजेन्द्र नार्जारी बिथाङाबो बाहागो लादों। जोंहा आदा सभाराम बसुमतारी बागद EM बिथाङाबो बाहागो लादों आरो बाथौ धोरोमनि गुबुन गुबुन मिरु आफादनि जिल्ला आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। जों गोलाव सम गुवारै सावरायनायनि उनाव बाथौ धोरोमनि बे जथुम्माखौ मोनसे जारिमिनारि जथुम्मा हिसाबै जाफुंसार होनायनि मोनसे थांखिजों आरो लोगोसे बे जायगाखौ जोंनि मोनसे धोरोमनि तीर्थ जायगा हिसाबै रिलिजियास मोनसे टुरिस्ट स्पट हिसाबै डेभेलप खालामनांगौनि थाखाय गुवार लेभेलाव फोसावनो जों मोनसे थांखि लादों आरो बेनि थाखाय बे सभाखौ बे धोरोमनि जथुम्माखौ मोनफ्रोमबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो धोरोमारि सुबुंफ्रा दैदेनगिरिफ्रा मोनफ्रोमबो हारि माहारिनि आफादफ्रा जाहाथे फैनानै गाजा गोमजायै मदद खालामो बाहागो लाफैयो बेनि थाखाय बिथांमोननि मददखौ जों बोरै मोननो हायो बेनिबो माखासे राहा लामाखौ लानो थाखाय जोंनि आफादाव दिनै गुवारै जों सावरायदों। लोगोसे जोंनि माखासे रांखान्थि बिथिं बेखौबो जोङो दिनै सावरायदों जे एफा गिदिर सभाखौ धर्मनि आफाद बे कनफारेन्सखौ खुंनो थाखाय जों बयनिबो रां रुफानि मददनि गोनांथि जागोन आरो बेखौ नोजोर होनानै बोरै बेखौ आइ आफादफोरनिफ्राय जों बुथुमनो हायो मोननो हायो सोर जोंखौ अनसायनो हायो बेबायदि बिथिंखौबो नोजोर होनानै खामानि मावनो थाखाय जों माखासे बिबान जोंनि दैदेनगिरिफोरनो राननानै होनाय जाबाय। लोगोसे 14 थारिखखालि जोंहा मोनसे बिराद गिदिर सुबुंगमा जागोन बे धोरोमनिनो
जोबथा ओइदिनखालि सानावहाय अपेन सेसन बेखौ होनना बुंदों गेवलां मेल जागोन आरो बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि हिसाबै सोरखौ लाबोगोन आरो बुंथिगिरि हिसाबै सोरखौ लाबोगोन जर'खा आलासि हिसाबै सोरखौ लाबोगोन धोरोम आफादफोरनिफ्राय जों सोरखौ लाबोगोन जोंनि हारि माहारिनि दल संगठनफोरनि नेताफोरखौ सोरखौ लाबोगोन बेफोरखौ सावरायनायाव जों मोनसे सिद्धान्तआव फैनो हाबाय जे गासैबो जोंनि बर'फोरनि राजखान्थि आफादफोरनि गासैबो दैदेनगिरिफोर रुलिं अपोजिसन साहित्य सभा आबसुनिफ्राय आरम्भ खालामनानै आबहावा बा हारिमु आफाद जेसेबां धोरोमारि जोंहा जोंनि माखासे सुबुंफोर दङ बिथांमोनखौबो लेंहरजोबनानै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि दल संगठनफोरखौबो जों हांख्रायहरनानै बिथांमोनखौबो बेवहाय बाहागो लाफैनायनि थाखाय जोङो लेंहरनायनि मोनसे थांखि लाबाय आरो गाहाय आलासि हिसाबै जोङो ओइदिनखालि आसामनि मुख्यमन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों दा मोननो हाबाय थांनाय 27 तारिखआव आसाम विधान सभानि एसेम्ब्लिनि न'आव बिथांखौ लोगो हमनानै जोंनि आसामनिनो मन्त्रि माने करण बर' आरो आं जों सानैजों बिथांनि अफिसाव हाबनानै गाहाय आलासि हिसाबै बिथांखौ 14 तारिखखालि जोंनि बे सभायाव जोङो निमन्त्रण होनाय जादों आरो बिथाङा ओइदिनखालि गाहाय आलासि हिसाबै बाहागो लानो थाखाय फाइनाल मोनसे माने माबाखौ वार्डखौ बा डिसिसनखौ बिथाङा होबाय आरो बेजों लोगोसे जों आसामनि आयेन आफादनि अर्थात विधान सभानि एसेम्ब्लिनि बुंथिगिरि स्पिकार बिथां बिश्वजित दैमारिखौबो जों आलासि हिसाबै लाबोगोन आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांखौबो जों लाबोगोन हाग्रामा महिलारि दानि आथिखालनि जोंनि बिटिसिनि मानगोनांसिन बिथांखौबो जोङो ओइदिनखालि अपेन सेसनाव लाबोगोन बारग' माने CM बिटिसिनि बिथां प्रमद बर' जोंनि जेसेबां MLA फोर दं MP फोर दं EM MLA फोर दं गासैखौबो जों ओइदिनखालिनो अपेन सेसनाव जोङो हांख्रायजोबगोन बिथांखौ आलासि महरै जोङो लाबोनो जों नाजागोन बेवहाय जों खुनु बबेबा दल संगठन बबेबा आफाद बबेबा धोरोमारि सुबुं होननानै रावखौबो जोङो माइगा जुदै खालामनो नागिराखै जोंनि हारियाव जेसेबां दङ जेसेबां धोरोमारि दं जेसेबां दैदेनगिरि दं आफाद दल संगठन दं गासैखौबो लाबोजोबनानै ओइदिनखालि इसोरनि खाथियाव बयनोबो जोङो आसनखौ होनो थाखाय जों नाजादों आरो बे बिथांमोनखौ जों इसोर हिसाबैनो ओइदिनखालि जों बरायनो सिबिनो जोङो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा जोङो थाम-थिम खालामदों बेखौनो लानानै जों गुवार लेभेलाव दिनैहाय सावरायनाय जादों आरो RC हिसाबै आफादगिरि जानानै आङो हयथ' सानफ्रामबो रेगुलारै खामानि मावनो हायाबो जानो हागौ बे समावहाय RCनि फुल प्रेजेन्ट आफादगिरि बायदि जानानै खामानि मावनो सासे जोंहा वार्किं प्रेसिडेन्टनि दरकार जादों आरो बेनिनो जोंहा नैबे आदा जगत दिपेन नार्जारि बिथाङा जोंनि RCनि भाइस प्रेसिडेन्टखा आं बिथांखौ फुल प्रेसिडेन्ट हिसाबै वार्किं प्रेसिडेन्टब्लाबो खामानि मावनो थाखाय दिनैनि हाउसआव अथराइज खालामनाय जादों एम्पावारमेन्ट खालामनाय जादों आरो बेबायदिनो जों खामानि मावनांगोन गाबोन जोङो जोंनि बिटिसिनि मानगोनांसिन हाग्रामा महिलारि बिथांखौ माने RCजों लोगोसे बाथौ धोरोमनि मिरु आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लाफाजोबनानै जोङो लोगो हमगोन आरो बे कनफारेन्सनि बागै रायलायगोन बिथांनिफ्राय जोङो मदद बिगोन आरो बेजों लोगोसे चौधुरी घाटआव जे दङ बेहाय मोनसे गिदिर मोनसे मेगा प्रजेक्ट लानानै बेबायदि बे माने माखासे गोबां जोंनि धोरोमजों सोमोन्दो थानाय मन्दिर सन्दिरनिफ्राय आरम्भ खालामनाय गोबां माखासे बाव माने लुनांगौनि मास्टार माबा दङ प्रजेक्ट दङ मास्टार प्लेन दङ बे प्लेनिं बे भिजन मिशनखौ लानानैबो जों मानगोनां हाग्रामा महिला बिथां जोंनि चिफ बिथांजोंबो जों रायलायगोन आरो मुख्यमन्त्रिजोंबो रायलायगोन आरो जोङो जेसे हायो एसे जोंनि बे कनफारेन्सखौ समायना रोखोमै बेसेबांबा गिदिर मोनसे माने जारिमिनारि मोनसे कनफारेन्स हिसाबै जाफुंहोनो थाखाय साखाफारा आरो गोसोनि बोलो लानानै जों आवगायनो थाखाय दिनै जथुम्मायाव सावरायनाय जादों